लोगोफोर, बयखौबो आंनि चेनेलावहा फिन खेबसेबाव बरायबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों नोंथांमोनखौ। आङो दा दंफैयो हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि जा लाहार फाहार, बिनि थाखाय बेवहाय आङो फैदों। बेवहाय बे खाम्फाखौ सना गाबजों बानायनाय जादों, डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोन। ओरैजाय 25 गं 2500 गं आलारि बाथि फोजोंनायनि लाहार फाहार जादों। ओरै फ्लेग हस्टिं खालामनाय जागोन, फिरफिला बिरहोनाय। जोबोर समायना जादों बायखोन्दा नेरसोना सना गाबनि। गाहाय लांगोना बे बियाबनि थानसालि। बे गाहाय जौस्रां पेन्डेल जिरायसालि गाहाय। बेवहाय सेल्फि गार्डेन, फट'शुटनि थाखाय थामथिम खालामनाय जादों। बेवहाय बेहाय नुनो मोनदों नै मैखुन, बेवहाय फख्रि, बेवहाय लिरदों आइ लाभ हाग्राजुलि। आबुं जायाखै, मावगासिनो। बेहायबो मैखुन दङ, स्पेसियेलि सेल्फिनि थाखाय बानायनाय जादों बेखौ, सेल्फि गार्डेनखौ। रायजो राजाफोरा खामानि मावगासिनो। फैबाय थानाय 19, 20, 21 जानुवारियावहा रुफाथि मायथाइ फोरबो खुंनाय जागोन। बेवहाय रायजोफोरा खामानि मावनाय जादों सेल्फि गार्डेनाव। बेयो नै जामुंसालियाव फैनाय, जामुंसालि मावगासिनो। ओरै दङ बियाबनि गय बागान, रायजोफ्रा मावगासिनो। जामुंसालि बियो डाइनिं हल, खेबसेयावनो 1000 से मानसि जाजानाय केपासिटिनि बानायदों। ओरैबो सोंनांगौ, दिनै सोंहांबाय तिरपाल। नै खामानि मावग्रा रायजोफोरनो साहा रानदों। अ थिगानो मोनलांबायना रायजोफोर साहाया? दे गोजोननाय थाबाय। बयबो बिदिनो मदद होफैलायदो। माबायदि मोनदों नोंथांमोना दा बेवहाय रुफाथि मायथाइ फोरबो खुंनो नागिरदों? माबायदि मोनदों नोंथांमोना लाहार फाहारखौ? गोजोननाय थाबाय। साहा मोनलोंमारदों? दे दे। आदा जोंहा माधब बसुमतारी बिथाङा बारग' आफादगिरि, नोंथाङा माबायदि मोनदों दिनै बेवहाय रुफाथि मायथाइ फोरबो खुंनो लादों? दा रुफाथि मायथाइ जिथु खुंनो थांदों, दा बे खुंनो थांनायनि माखासे हाबाफारिफोरखौ आंनि नुनायाव जोबोर स्ट्रं भाबै सोलिबाय थादों आरो माखासे साजायनायफोरखौबो आंनि मेगनाव जोबोर गाबगोनां जानाय नुदों, जायनि थाखाय आरोबाव साजायनो गोनाङा जोंहा दंबावो, जायनि थाखाय गाबोनसो जोंहा क्लियार जागोन। बे हिसाबै जोबोर गाबगोनां जागोन होननानै आं बोसोनगिरि हिसाबै बा बारग' आफादगिरि हिसाबै आसा खालामदों आरो गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ बे हाबाफारियाव बा मोनफ्रोमबो बिथिङाव बाहागो लाफैनो थाखाय आं बारग' आफादगिरि जानानै इनभाइट खालामदों आरो दा बेखिनियानो आरो आंनिफ्राय बुंनो गोनां। गोजोननाय थाबाय आदानिसिम। बियाबनि सारमोना बेवहाय दोङो। आफादगिरि सार, जिल्लानि लाइमोननि आफादगिरि, बियाबनि नेहाथारि, फोसावदिं सार, गासिबो जमा जादों। गाहाय जौस्रां।